मोनफैबायना दंबावो ससे बुद्ध मन्दिर माने मुर्तिबो दं ओइ सायाव आं नुहुरखाबाय मानोबा मोजां नुदों हे लोगोफोर मा खबर नोंथांमोना मोजां ना थ' जोंहाबो मोजाङानो नै गोदान बोसोरनि जोङो दा बेरायहैनो ओंखारदों सानैजों बोराय बुरि गिबियावनो रायलायनाया जोंना मामोन नावकाटानि पार्कआवसो आं थांगोन होनना ओंखारलांखानाय जेनेबा ओमफ्राय लामा ससेयाव थांनानैसो बियो खोन्थाबाय नावकाटायाव हाबला उनाव बेरायनोसै मागोफोराव दायो थांसै बगामाति होननानै माने गावहा गोसो सिङाव बगामाति सानना लाखादों आंनो खोन्थायाखै आंहा गोसो सिङाव एकदम रेडि जाना थांखादों नावकाटा पार्कआवसो हाबगोन होननानै ओरैबायदि जाहैबाय दिनै थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना सिगांनि बायदिनो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोनखौ थ' लोगोफोर नायलांबाय थादो माबोरै बगामाति आंबो नुहैफेराखै सिगां एसे भिडिअ फट'फोराव नुबाय थायोमोन मानसिफोरनियाव दिनै मोगथाङाव नुहैसिगोन लोगोफोर नायहैनोसै Bodoland फैसिनाय जों लागोनि मानसिफोरा गावनि बाइकआथ' हदि बातासियाव दोनना फैदो दा जों बाबानि बाइकखौ लानानै गिदिंबाय थादों मालाय नावकाटा पार्कआव गासिबो पिकनिक जानायल' पिकनिक जाना बगामाति थांनाया नै धुलामाति जाजोब्बाय धुलामाति बरिया नाइस पुरा धुलामाति बगामाति थाब ना धुलामाति थाब बिदिसो आंलाय मोनखाबाय सानदोंमोन माथो बाइक लाया बैग्रि बागानासो आं मिथिफेरामोन ना मालाय एक्टर एक्ट्रिसनि भिडिअफोरावसो नुबाय थायोमोन सिगां बाइकनि पार्किंआ मारै बाजारबो जालायलायो ini Pakistan saya bring जाबोजोब्बाय नांले जों दायो सफैबाय बगामातियाव ओरैबायदि आयौ दा लोगोफोर फैनानै आं नुफैबाय जे जोंहा बेवहाय दङ मोनसिंसिं बोरायनि मोनसे खाम्फाखौनो होननांगोन नामा आं बारा मिन्थिलाङा सिगां फैनायफोरा मिन्थिखागौ आरो जायफोर फैयाखै नोंथांमोना फैनानै नायथार खनसे जोबोर समायना नाङो हाजो सेराव ओरै मोनसिंसिं बोरायनि खाम्फा लोगोसे बाथौ थानसालि गोसोखौ ओरैबायदि गोजोन मोनो लोगोफोर नोंथांमोना जायफोर फैयाखै फैनानै खनसेबाबो नायथार उनावहाय
बाथौ खुलुमखांबाय ओमफ्राय थांगोन हाजोआव गाखोनो ना हाजोआव मा दं आरो बुद्ध मन्दिर माने मुर्तिबो दं ओइ सायाव आं नुहुरखाबाय माने मा मोजां नुदों जों दा नैबे सायाव थांगोन नै मुर्ति नुनायाव बुद्धनि मुर्ति नुनायाव फेस्टिभेल जानाय बायदिसो ना जों दायो हाजोआव बुद्ध मन्दिर नायहैनोसै नों उनथिंना बिदि गिदिंलाबायनाङा फुरा मेंगोन दा नोङो दुलाय ओरैबायदि हायो आं नागालेण्ड हाजोआव गाखोनाय एक्सपिरियेन्स दं दे नों बैग्रिखौ माथा मारनो नाफोरखि जानानै बेखौथ' लासै लासै आरामसो जागोन फ्रि फायाराव जिबलाइन नुयोमोन दा रियेल फोरोंबायलै हासुला रेवाखै हायो नागालेण्डना इदि स्टेप गैबावासोमोन नागालेण्डनि इदि स्टेप गैबावासो स्टेप गोनाङानोथ' बोरैबा गथ'फ्रा बैगै फानदो itu sini deh मानसिजों नांथांथ' थाबायनो बासिया सोला हांग्लाव ग्लाव जाबाय आयु मा नागालेण्ड मोनबाय माथो ना वाइ बुढी राति भेन्डस मार्दै बारो हायो आं जम्बा आं हाया सान्दो हालाय र' हमलाय मेंबाय गरम आइजोबो मोथादो coba naik hot nih moonbae deh kalau जाजोब्बाय मोनफैबाय दैबो लाबोनो रोङा गथ'ना रानथिजोब्बाय आंनिया मोनफैबाय गोजौनि भिउ नायनो मन्दिरावनो मानसिफ्रा माबा लाफ लुफसो लिरला जोब्बायलै सयथि दै लाबोआखै दै गांबाय दाना आइसक्रिमखौनो जानोसै दै गांदों दै गैया दै फानाखै गोजौआव आइसक्रिम जानो नेदों बिसोरनो बोजों मोनगोन नेला दे जानो मोनजाखाया इखौ गाहायनि भिउ नायगोन नुदों ना?
Anh tuy không có lên này nó lên gì nó. Này không phải là. बेराय जों दासो दैमा खाथियाव सफैबाय लोगोफोर मिथिबायना मालाय दैमायाव बैथिं साथिं अख्रां साथिं थांगासिनो जिप लाइन दैयाव थांगासिनो नाव जाय माने थाबायना बारनो बायो बियो नावजों थां आरो फै आरो नावजों थांबाथाय ओइ नङा लामाजों अन्थाइजों बारलांनो दैमा बारलांनोबाथाय 50-50 ना 20-20 लायो सासेयाव लोगोफोर नायदो जोङो दा माहाय दङ मा खालामो दसे लोगोफोर नायलांबावदो दैमा सिङाव ओंखारलांनायानो जि खस्थ' नै मानसि भिर गोजा दख'नाखौ बोखांना लाबासो हागोन आं बिराद खाटारनाक ओंखारग्राया मा जादों इसोरनालाय Nó waiting list là đấy. Ang celiyo. Erna batumai mukhaw dong amonte. Ay mukhaw dong naro. Abjen nai. Bajan nginang gawe. लोगोफोर मालाय गासिबो सोरबा स्कुलनि कलेजनि ओमफ्राय सोरबा बिदिनो न'खर परियाल फेमिलि फैदो पिकनिक जानो ओमफ्राय जोंहासो सानैल' गगो सानैबासो बेरायबाय थानो हायो इथिंबो जि बेरायखादों लोगोफोर मेंनानै सान्दुं गोसाबाबो जिरायबाय अन्थायाव नै उनथिंजाय दङ जोंहा अन्थाय बगामाथि Nilai Bogamati ho nih, Bogamatia. Mengenai hore दैमा दङ मेंनानै जिरायबायसो बेसे बेरायनो आरो अन्थाय दैमा मेंजोबबाय Yo gila Ini cuma kan kan cacing par. Iya aku penuh mana? Betul kayak kan aku. Hei, nih om ini. Saya udah cerita tuan sih. Cerita tuan sih. Gila. Namanya. Boila baju puri Itu ya habis itu tuh. Bisa bisa gini mah. Apa leh? Apa kayak? Panik kumai tuh kan? Ami tuh bingung lagi hapon. Itu ya apa ini? Ini yang harus ini. Oh.
Partai kuri lu ah. Angger थांनांगौ जाबाय Con nào bảo nó gì? Ăn nè chiếc xèo ạ. Ăn nè chiếc xèo ạ. Ini hagar yang minum tengah. akhirnya lalang kan nggak Kamu kembali balik malah ya pak. Dia ada nambunan ada. Wih, masih ukat itu. Tata putana. Tiga ribu. di meninggal lah nggak gas nasi ini yo neo gas nasi Beli hap naik nih. ini desi kan Deses bisa ya. बिदिब्ला लोगोफोर दायो न'आव थांनोसै ओरैबायदि मानसि भिरमोन जेनेबा बै आइ रिभार फेस्टिभेलाबो हानाय नंबावा बायदिसो माने ओरैबायदि भिर हाजोआवबो दैमायावबो पिकनिक ओइखिनि जेखिनियाव जायो बेखिनियावबो आरो जेराव जायगा मोनाखै लामाखिनियावबो ओरैबायदि भिरमोन लोगोफोर मिथिबायना ओमफ्राय जों आरो फैबाय साहा कापसे कापसे लोंनानैथ' लोगोफोर भिडिअ'आ जोबोर गोलाव जाबाय रावबो इसनि ब्लग नाया अब्लाबो आङो मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आं भिडिअ'खौ आपल'ड खालामबाय जाय नोंथांमोना दा जोबजासिम नायदों नोंथांमोनसिम जोबोर साबायखर थाबाय बाय बाय